फेरेंगा सार दिनै नोंसोरो मा खालामनो सानखो दिनै जोंनि थाखाय माथो एसेबो गोजौ लेभेलाव माबा रायलायहैयाखै जेबो सेस्ताखौनो खालामाखै दा बिनिखायनो जोङो अननानै जोंखौ सारमोनहा जेनेबा बिटिआर सरखारनि सारमोनहा जोंखौ अननानै थाबैनो जोंनो मुंख्लं न'खरफोरनो जोंनि मोननांगौ सुबिदाफोरखौ थाबैनो होयो 18 डिसेम्बराव होनो बै बाराव डिक्लेयार होदोंमोन दा नै नभेम्बर फैलायबाय आरो डिसेम्बर फैलायगौ दिनै दासिमबो गदानो गैया खोथायानो दिनै जोङो पाटगावआव कमिउनिटि हलाव मिटिं जादों आरो एनडिबि मुंख्लं जानायफोरनि न'खर गारजेनफ्रा गासिबो फैजोबदों दिनै मानो मुंख्लंनि थाखाय जोङो मानो आसा खालायबाबो फैसाया गैया आरो माखासे जेल जाग्राफोरनि थाखायबो दिनै दाबो बख'दिया दाबो जोङो नेनानै थायो फिसाफोरखौ आसा खालायनानै थायो माला गबोगोन माला फैगोन जों आसा खालायनानै थायो फिसाफोरखौ दिनै आंहाथ' सासेया जेलाव गान्दा बसुमतारी आरो सासेया हाथारनानै थांजानाय एनडिबिमोन आंनि फिसालाया दिनै मुंख्लं जानानै थांबाय दिनै आसा खालायबाबो फिसा गिदिरखौ मोना दिनै सासेखौबो आसा खालायबाबो बिनि फैसाखौबो मोना जोङो न' बां फानजोबलांबाय हा हु फानजोबलांबाय थानो थाखाय जोंहा जेबो राहा गैया गभर्नमेन्टआ जोंनो मानो जेबो राहाखौनो होआखिसै साख्रि मोनगोन होनबाय साख्रिनिबो थाबायबाय लेखा रोङाबाबो मोनगोन होनबाय जोङो गासिबो डकुमेन्टसखौ जमा हैनायाव जोंखौ मानो दा साख्रिबो गैया जेबो गैया जोंखौ फां दुनियासो खालायबाय जों दा मा मावनानै जानो जोङो हाजिरा मुजिरा मावनानै जायो फिसाफोरखौ आसा खालायबाबो गैया जों फिसाफोरखौ नायनो लुगैबाबो गैला रावबो गैया जोंहाथ' रावबो गैया बिबै आरो फिसौल' जोङो हाजिरा मुजिरा मावनानै जायो एसे खस्थ'यै जाबोयो जोङो इसोरनि अननायाव जोंनि फिसाफोरखौ गभर्नमेन्टफ्रा एसे बख'बा हामगौमोन जोंबो आसा खालायनानै थायो जों फिसाफोरखौ नुला नामा जों फिसाफोरखौ नुवा जोङो दलदब थैनानै थाङोबा फिसाफोरखौ बबाव नुबावनो जोंलाय जोंखौ मानो अनजा मन्थ्रिफ्रालाय जोंखौ मानो अनजा जोंखौ अननांगौमोन जोंखौ न' एनडिबिनि न'खराव फैसा हैगोन न' लुनानै हैगोन होनदोंमोन गैया दासिमबो नाया फैसाबो गैया न'बो गैया जोंखौ मानो एफाग्राब खस्थ' होखो जोंबो बिसोरजोंनो नांथाबनानै दङमोन नांथाबनानै दंनायावनो जोंखौ मानो बिदि खालायखो आं रनिता हाज'वारि आङो नैबे जोंनि पाटगाव कमिउनिटि हलावहाय दिनै जोङो एनडिबि मुंख्लंफोरनि थाखाय दिनै जोङो मिटिं खुंदों दिनै 13 थारिखनि बेलायाव जों मिटिं खुंदों दिनै जोङो मानि थाखाय दिनै एनडिबिनि मानसिफोरा दिनै जोङो मुंख्लं न'खर बा 6 थानाय बा सारेन्डाराव थानाय दिनै जोङो मानो बार बार मिटिं खुंबाय थानो गोनां जाखो सार प्रमद बर' सारा जोंखौ मा खालामनो सानखो जोङो बेसेबां दिनै न' बां गारनानै न'खर संसार खामानि दामानि गारनानै दिनै जों हिनजाव मानसि जों मुंख्लं न'खरनि मानसि जों बारे बारे मानो मिटिङाव ओंखारबाय थानांगौ सार दिनै जोंहा बेसेबां खस्थ' आंथ' हेन्डिकेपसो सार दिनै नुवाखै नामा सारा मानो अननाय गैयै अन्थाइ बिखा जाखो दिनै आरो फेरेंगा सार दिनै नोंसोरो मा खालामनो सानखो दिनै जोंनि थाखाय माथो एसेबो गोजौ लेभेलाव माबा रायलायहैयाखै जेबो सेस्ताखौनो खालामाखै जोंथ' दा नुनायाव खोनानायाव गासैबो जेबो गोनांथि खोथाखौनो जों खोनानो मोनाखै दा बिनिखायनो जोङो अननानै जोंखौ सारमोनहा जेनेबा बिटिआर सरखारनि सारमोनहा जोंखौ अननानै थाबैनो जोंनो मुंख्लं न'खरफोरनो जोंनि मोननांगौ सुबिदाफोरखौ थाबैनो होयो अननानै दिनैथ' नोंसोरो नै दा नभेम्बर डिसेम्बराव होनो बै बाराव डिक्लेयार होदोंमोन दा नै नभेम्बर फैलायबाय आरो डिसेम्बर फैलायगौ दिनै दासिमबो गदानो गैया खोथायानो दिनै मा खालामनो सानखो अननांगोन सार मानो एथ' अयनाय खालामनो सानखो आरो बेसे खस्थ' खालामनानै जाबावनांगौ जोंलाय जों नेयैनो आसा खालामैनो दिनैसिम बे थाखाखौ दिनै बै मासाव मोनगोन होननानै जों खोनायो माब्लाबानि समाव जों एसे गोजोननाय मोनो नेक्स्ट आरो फैयो मासआ थाङो आसा खालामो ओरैनो फैयो ओरैनो थाङो मासआ मोननोनो थाङा दा बिनिखायनो जोङो अननानै एसेबाबो अननानै जोंखौ नायसनदो बा हेल्प खालामदो अननानै बयबो जों मुंख्लं न'खर बा जों एनडिबिनि मानसिफोर गासैबो बयहाबो खस्थ' जारला दिनै हाजार मानसिया गाबनांदों मिनिनांदों दुखु जारलायाव सैनांदों सोरबा
सातजारला रायजो जानांदों बेफोरखौ मानो नायस'नाखै अनसायदो सार अननानै एसेबाबो जोंखौ हेल्प खालामदो आं बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय।